38 बरबरी आनस'लिक बाथौ फुजाखौ दिनैनिफ्राय 7 साननि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायबाय। बाक्सा जिल्लानि बरबरियाव 38 बरबरी आनस'लिक बाथौ फुजाया 7 साननि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायबाय। गिबि साननि हाबाफारि बायदियै फुंनि 9:30 रिंगायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा घनश्याम दासआ हाबलांग्रा गेटखौ बेखेवनानै होयो। लोगोसे फुजानि सायनासालिखौ बेखेवनानै होयो बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ। आरो बरबरी बाथौ ट्रास्टनि दान होनाय बेखौ बेखेवनानै होयो 12 नं बरमा एमएलए बियाबनि भुपेन बर'आ। बे बाथौ फुजायाव हाबाफारि बायदियै बर' सावथुन दिन्थिफुंनाय, थियेटार दिन्थिफुंनाय, मीना बाजार एक्सप', सार्कास आरो बर' मेथाइजों बादायलायनाय हाबाफारिफोरखौ नायगिरि बिथांमोना नुनो मोनगोन। सामलाय आफादनि आफादगिरि बाबुराम स्वर्गियारिया रायजो राजानि लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोनखौ मिजिंथिदों। दिनै बरबरियाव 38थि आनस'लिक बाथौ फोरबो हिसाबै सान 8 लानानै बिथांमोना बेखौ फालिदों। दिनै बेवहाय जिहेतु आंनि साखाथि नुसुंसे मोनसे जायगा बे हिसाबै मोनसे हाबाफारि दंमोन। बेहाय बे गाहाय सिबिसालि बेखेवनाय, बे गाहाय सिबिसालि बेखेवनायखौ आं एसे आगोलाव बेखेवनानै होबाय। दा नैबे बाथौ सिबियारि बिथांमोना दुर्गा फुजायावबो बाथौनि गेजेरजों नैबे बाथौ धोरोमनि गेजेरजों बेखौ फालियो। आरो नैबे बरबरियावबो एबार दा 38थि बोसोरारि जि बाथौ फोरबो बे फोरबोखौ खुंदों। आरो बेवहाय नुदों माखासे मानि जिखिनि हाबाफारि, बे हाबाफारिफोरखौ लानानै बिथांमोना बेखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। आरो बयनिख्रुइ नैबे बरबरी आनस'लिक बाथौ फोरबो आफादा बयनिख्रुइ मख'नो गोनांसिन मोनसे हाबाफारि दिनैहाय लादों। बेनो जादों बरबरी आनस'लिक बाथौ ट्रास्ट। बे बरबरी आनस'लिक बाथौ ट्रास्टनि गेजेरजों बिथांमोनहा ओनसोलनि दुखिया रायजो राजाफोरखौ बे गुबुन बिथिङाव राङारि मदद होनानै बिथांमोनखौ मोनसे मोजां थासारिसिम लाबोनो, जेनेबा दासिमबो जोंनि बर' माहारिनि गेजेराव निखावरि माखासे जोंहा फोलेरफोर दोङो, न'खरफोर दोङो। बे निखावरि न'खरफोरनि जे गोरों गथ'फोर माखासे बेमार आजार जायो, बेखौ माने रां अनसुंथाइ होनानै बिथांमोना मोनसे नैबे समाजखौ मोनसे थाखोसिम बिथांमोना जौगाखां होनो थाखाय मोनसे मदद लादों, मोनसे माने बिथांखि लादों, मोनसे गरन्थ लादों। आरो बे मोनसे बे गरन्थआ जोबोद बाख्नायथाव। आरो बिथांमोनखौ आङो साबायखर हरदों। आरो नैबे बरबरी आनस'लिक बाथौ ट्रास्टआ जिउ गोलाव जाथों आरो बिथांमोननि जिखिनि थांखि आरो नोजोर, बे थांखि आरो नोजोरखौ मावफुंनो हाथों, बेखौनो आं नुवाथारिनि सायाव आर'ज गाबदों। आरो नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों गासै बिटिआर ओनसोलनि थागिबि रायजो राजा आरो असमनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। आरो दिनै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि 153 जोनोम सान, आरो बे 153 जोनोम साननिबो आं गासै जोंनि बिटिआर ओनसोलनि सुबुं लोगोसे आसामनि गासै सुबुंखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे मोजां हामलायनायखौ जासिहरदों। दिनै जोंनि बरबरी आनस'लिक खुंगा 38थि नैबे फुजाखौ जोङो 1 खालारनिफ्राय जागायनानै 1 खालाराव जोंनिया मोनसेल' हाबाफारि दङमोन। बेवहाय जाबाय दौरिफोरनि जथुम। दिनै जोंनिया 2 खालार। बे 2 खालाराव जोंहा दिनै गासैबो हाबाफारिखौ जोङो बेखेवबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव जोङो लिंनाय बायदि आलासिफोरा सफैनो हाबाय। जोंनि गेजेराव दिनैनिफ्राय जोङो नैबेवहाय मीना बाजार एक्सप' आरो सिनेमा दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। जोङो सिनेमाखौ दिनै दाखा जोमै होनो थाखाय आखायाव लादों। लोगोसेयावनो मोनाबिलि समाव जोङो 8 रिंगायाव हारसिं केसेटजों मोसानाय बादायलायनाय बर' मेथाइ, बेखौ जोङो दिनै लानाय जादों। ओंखायनो आङो दिनै खावलायदों रायजो राजा गासैखौबो जे दिनैनि बे हाबाफारियाव जाहाथे रायजो राजाफोरा बयबो फैनानै लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो। आरो नैबे बादायनाय जि केसेटजों मोसानाय बादायलायनाय, बेवहायबो मोसाखावरि बिथांमोना बयबो फैनानै बाहागो लाफैयो। आं बेखौ आफादनि जानानै गासै रायजो राजानिसिम खावलायनाय जाबाय। जों दिनै नैबे खुंगा 38थि बरबरी आनस'लिक बाथौ फुजायाव जोङो दिनै बाजेटखौ नायोब्ला दिनै जोङो बयबो मिथिखागौ मुवा बेसादनि जिखिनि दाम बारायनाय, बेयो बांनायनि सायाव बांगासिनो दङ। थांनाय बोसोरफोराव जोङो 8 लाख 9 लाखनि गेजेराव जायोमोन। नाथाय जोङो बे बोसोराव 12 निफ्राय 14 लाखनि गेजेराव जोङो नैबे बाजेटखौ खालामनाय जादों। बेफोरबायदिनो जोङो नांगौ बायदियै जेरै
खालामनांगौ बेफोरबायदि खालामगासिनो दङ आसा खालामो जोंनि नैबे फुजायाव रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै आलो गोजोनै फैनानै आलो गोजोनै थांफिननो हायो जों आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज खालामहरदों आरो रायजो राजाफोरखौ जे जोंनि 8 साननि हाबाफारि बे 8 साननि हाबाफारियावबो गासैखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय खाथिनि थाखाय जोङो मोजां हाबाफारि लानाय जादों गिबियावनो जाबाय जोंहा नैबे मावसोम हान्जाया जोंनि थाखाय थोजासे दङ मावसोम हान्जाया जोंनियाव ओरैबायदि खालामगोन जे जोङो मावसोम हान्जाखौ मोनथाम बिथिङाव राननाय जादों बेनो जाबाय जोंहा सरासनस्रा मावसोम हान्जा बेनि अनगायैबो जोंहा पेट्रलिं मोनसे थाबावगोन आरो बेनि अनगायै जोंहा मोनसे स्पेसियेलि मावसोम हान्जा थायो बे स्पेसियेलि मावसोम हान्जाखौ जोङो थोंजोङै बेस होनाय जाया बिथांमोननो जोङो आइ कार्डल' होनाय जायो बे आइ कार्डखौ लानानै बिथांमोना सोदै जोंनि नैबे फुजासालियाव सोरबाफोर मायबाफोर खालामनो नागिरदों नामा मायबाफोर जाथाय खालामनो नागिरदों नामा सोरबाफोर जौ लोंनानै गाज्रि थासारि खालामनो नागिरदों नामा बेखौ नायथिंबाय थागोन बेखौ जोंनि गेजेराव बिथांमोनखौ रायजो राजाफोरा नुनाय नङा बेयो सोद्रोसो मावनाय जागोन आरो लोगोसेयावनो जोङो थोंजों नैबे जि थानानि पुलिस प्रफाखौ जोङो सावरायगासिनो दङ आरो बिथांमोनाबो जोङो हांख्रायनाय लेखा बिथांमोना मायबाफोर जुदि जोंनि गेजेराव जुदि नुजायोब्ला थोंजोङैनो जोंजों जगाजग खालामनानै बिथांमोना जोंनि नैबेवहाय फैगोनखौ बिथांमोना जोंखौ खोथा होखादों बे लेखा जोंनि नैबे फुजायाव फैनाय जिखिनि रायजो राजाफोर माने जेबो उसुबिदा मोना बेखौ जोङो जोंनि फुजा आफादनिफ्राय साखाफारा खालामनानै दोनखानाय जादों जोङो बेखौनो हास्थायदों जिहेथु जोंनि नैबे फुजायाव जोङो मोनसेबो गलादारिफोराव जोङो जौ फाननो होआ आरो सोरबाफोर जुदि जौ फेनानै जुदि नैहाय बेवहाय खायसेफोरा गाज्रि थासारि खालामनो नागिरोब्ला जोंहा मोनसे फुजानि मोनसे जोबसालि बानायखानानै दोनदों बे जों जुदि जोंनि नैबे फुजाखौ सोरबा जुदि गाज्रि लामाजों लांनो नागिरोब्ला सोरबा जुदि जौ लोंनानै सोरखौबा जुदि जंखायनाय सोरखौबा जुदि गाज्रि राव बाहायनाय जुदि मोनोब्ला जोङो नैबे जोबसालियाव सोनायनिबो जोङो मोनसे राहा खालामखादों ओंखायनो नैबे जों फुजायाव फैनायाव जाहाथे रायजो राजाफोरा रावबो जेंनायाव गोग्लैनाङा बेनि थाखाय जोङो राहा खालामखानानै दोननाय जादों बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशेल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशेल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशेल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशेल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553185 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन